दिनै बड'फ उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 68थि जोनोम सान। दा बे जोनोम सानाव बिथांखौ जोङो बयबो गोसोखांदों। बिथांनि सोरगोआरि जिउ सोलेरनि खाथियाव जोङो बिथांखौ जोङो बावनो एबा सिबिनो जोङो फैदों। दा बेवहाय आं गिबियावनो अबंलावरिखौ रोजा रोजा साबायखर बावगोन जे बड'फ उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ जोंनि गोग्लैसोनाय बर' हारियाव बिथाङा जोनोम होनानै बर' हारिखौ बुहुमाव मोनसे सिनायजानाय हारि महरै गायसननो बिथाङा जि मोनसे खाबु होदों। दा बिनि थाखाय आं अबंलावरिखौ रोजा रोजा साबायखर बावदों आरो अबंलावरिनि खाथियाव आर'ज गाबो बिथांखौ अराय सम सोरगोआव आलो गोजोनै थानो जाहाथे मोजां जायगा होयो। बिनि थाखाय आं आर'ज गाबदों। दिनै जों बयबो गोग्गानाय मोनदों जे बर' हारि मोनसे समाव मालायजों सोबख'जानाय, थगायजानाय, नासयजानाय बे हारिया बिथांनि जि मोनसे नोजोर बेजोंनो जोङो लामा हान्थिनानै जोंनि हारिया सिनायजानाय हारि जाबाय। जोंनि थामोनथा, जोंनि राव, थुनलाइ, हारिमु गासैबो दिनै गोथां जानानै थानो हाबाय। जों फोथांनानै लाखिनो हाबाय आरो नैबे समाव मोनसे गेरेमसा हारि जानो थाखाय जिखिनि फाउन्डेसन बेखौ जोङो गोख्रोङै गायसननो हाबाय। दा बिनि थाखायनो जे मुलुगाव गुबुन गुबुन हारिफोरनि स्ट्रागोला जेरै साक्सेस जादों, बड'फ उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव जोंनि माहारिनि स्ट्रागोल एबा रिभलिउसनाबो साक्सेस जाबाय होननानै जोङो बुंनो हायो। दिनैनि समाव आद्रा थानाय जिखिनि राजखान्थियारि दाबि दाबाफोर बियो मोनसे समाव जाफुंगोन। मानोना समानो गासैखौबो थिग खालामो। जोंहा हारि हिसाबै जिखिनि जिउ बावनांगौ बावबाय, जिखिनि सेक्रिफाइस खालामनांगौ खालामबाय। दा बे गासैबो जाजोबनायनि उनाव हारिया जि मोनसे थार बिजिरनाय मोननांगौ आरो हारिया आबुं हारि महरै अरायसम थांना थानो थाखाय जिखिनि संबिजिदारि सुबिदाफोरखौ मोननांगौ बेखौ जोङो एफा एफाबाबो मोननो हाबाय आरो आद्रा थानायखिनिखौबो जों मोनफिनगोन, मोनफुंगोन आं बेखौ मिजिंथियो। दा दिनैनि बे समाव बड'फ उपेन्द्रनाथ ब्रह्मनि आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि जि सान्थौ सानस्रि बेजोंनो बर' माहारिया आवगायलांगोन होननानै आं मिजिंथिदों। मानोना दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फाया बिथोन होलांनाय बायदिनो दिनै हारिखौ सोद्रोम खालामनो थाखाय जौ जुवानिफ्राय समाजखौ गोजानाव लांनाय, उन्दै बैसोनिफ्राय जोंनि लाइमोनफोरखौ रैखा खालामनाय, गोबां रोखोमनि खोमसि फोथायनाय बायदिसिनानिफ्राय लानानै सोलोंथाइनि सांग्रांथि लाबोनाय, समाजारि बिथिङाव सांग्रांथि लाबोनाय गोबां हाबाफारिफोरखौ मावबाय थादों आरो बे लामाजोंनो आगान सुरलाङोबा हारिया जौगानो हागोन। जों बिटिआर सरकारनि फारसेनिफ्राय बड'फ उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ मान होनायजों लोगोसे जोंनि माहारिनि जिफोर माखासे साननाय हनायफोर दङ बेखौ जोङो आबुं महर होनो थाखाय जों खामानि मावनो नाजादों। बेयो सोलोंथाइनि बिथिङावनो जा एबा गुबुन गुबुन बिथिङावनो जा। दा दिनैनि समाव आसाम नाङैनो बड'फानि जोनोम सान फालिदों। मानोना आसाम सरकाराबो 30 मार्चखौ फरायसा सान हिसाबै रिकगनिसन होबाय। लोगोसे बिटिआर सरकाराबो जोङो बिथोन होदों। दा बे हिसाबै बड'फानि फारसे जोंनि जि बयनिबो हास्थायनाय लुबैनाय बिथांखौ मान होनाय बियो मोनसे मोजां मोनसे स्टेटासाव फैबाय। इयुनाव नेशनेल लेभेलनि माखासे रिकगनिसननि थाखाय जोङो भारत सरकारखौ जोङो नारसिनगोन, आसाम सरकारखौ जों नारसिनगोन जाहाथे बड'फाखौ आरोबाव नेशनेल लेभेलनि माखासे रिकगनिसन आरो अनारखौ मोननो हायो। गोजोनथाव खौरां, सेरफांगुरि बाजाज श'रुमा बाजाज बाइक सालायनानै मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों। सेरफांगुरि बाजाज श'रुमा ईद एन्ड बिहु दामाका अफार होगासिनो दं। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा 22 मार्चनिफ्राय 30 एप्रिलसिम ईद एन्ड बिहु दामाका अफार आरो एक्सेन्सनि खाबुफोर होगासिनो दं। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमाव खुंफुंजानाय ईद एन्ड बिहु दामाका अफार एक्सेन्सआव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा लोगोसे मोजां अफारबो लानानै फैदों। बेफोरनो जाबाय हेलमेट फ्रि, 5 लिटार पेट्रल फ्रि, केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन। आरोबाव लोगोसे मोनसे गोजोनथाव खौरां, 500 रां होग्रोनानै गोसोबादि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन आरो गासै गारिजों लोगोसे मोनफा मोनफा एसर गिफ्ट हरनाय जागोन। फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा 7999 रां बेसेनावनो डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो जायखिजाया बाइकखौनो एक्सचेन्ज खालामनायनि खाबु लानानै फैदों। आबुङै मिथिनो थाखाय 6003817191
7002240725 आरो 9101547892 बे जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन।